नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं दायो नोंथांमोननो हारमनियामनि बे किनि नामफोरखौ बुंनो नागिरदों। बेफोर गासिबो किनि नामफोरखौ आं नोंथांमोननो दायो बुंगोन। आङो सिगाङावबो बुंदों जोङो हारमनियामनि किया सि स्केलनिफ्राय जागायो। अब्ला आङो गिबियावनो बे गुफुरखौ आङो खोन्थाग्रोनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम गोसो होनानै नायगोन, बिनिफ्राय गासैबो नट्स खालामनानै लागोन। बेयाव गिबि किया जाबाय जोंहा सि, बेनि उनाव सि, बेनिफ्राय जोङो डि, इ, एफ, जि, बेनिफ्राय जिनिफ्राय जोंहा मा ए फैलायबाय। ए, बि, सि, डि, इ, एफ, जि, ए, बि, सि, डि, इ, एफ, जि, ए, बि, सि, डि, इ, एफ। बेफोर जाबाय जोंनि स्केलनि मुंहा। बेनिफ्राय नेक्स्टआव जों दायो बे गोसोमखौ आङो दिन्थिनो आखायाव लादों। बेयो सि। बे सिनिफ्राय सायाव मा जागोन? सि निखौ हेशटेग जागोन। हेशटेगखौ जोङो शार्प होनना बुङो। सि एच ए आर पि, शार्प होनना बुङो बेखौ। सि शार्प, ओमफ्राय डिआ मा जागोन? डि शार्प, ओमफ्राय इआ गोसोम गैया नालाय सिगाङाव, ओमफ्राय इआ शार्प गैया। एफआ एफ शार्प, जि शार्प, नैबे जागोन ए शार्प। बिआबो बि शार्प गैया। थिग सेम बिदिनो सि शार्प, डि शार्प, ओमफ्राय बेयो एफ शार्प, जी शार्प, ए शार्प, फिर सी शार्प, डी शार्प, एफ शार्प, जी शार्प, बेनिफ्राय ए शार्प, ओमफ्राय फिर सी शार्प, ओमफ्राय डी शार्प। अके, दायो बेनो जाबाय जोंहा बे किफोरनि मुं। थेंक इउ। आरो जुदि माबाफोर मिन्थिनोब्ला कमेन्ट खालामहरदो।